নরমা তংখে কাই তোর বননর না নিদিপর জরাওয়া অজাগা বাটি পটিকসরা কামি অরণ সিনি খুব অ্যাক্টিভ YTF ni warrior एबा सेंक्राक बिन बाबू कयदिन सिगां बेमार हामया मानजागै लांमा समन बागै बलक ताबुक साइटेरियो 13 दिन दङ ओमबागै जों जत मिलाय इसे मिसा चुकद्रप माने 13 दिन खायजन चुंगनानि बागै जों चुबालाय देन बिन परिबार बा बिसिन सरबो अमो बिसियाम पंचायत ग्राम पंचायत बायम बाटी परिसर हामबाय तो सारनो सिनि एम सारनो तो बेलाके हामबाय आनी नकनि बरंकाय प्रायनो बिसि ब्रुम ब्रुम माने कुलुमु लुमु बखरक सावाति मांता ओंखाय आं ए डक्टर थांमान परे कयेकटा बिनि रिपोर्ट हामिया मानजाखा टाइफाइड टाइ प्रेसार इनफेक्शन नि सायाव हाई प्रेसार साका ओंखाय सिनि एम सार न सामा बिजोंति एम सार फायि आनो ब जे हामिया सु थानि बसुबा फायगानो बेलाके बना हामबाय रबो आं आसा खाया आं ब सुदु मया प्राय निसिनि एलगारबो सिनि एम सार अ साम बिनि जारि दङ आउन बागा आं बेलाके पाइपलाय हामबाय ना मुजुं आगिरबो जों अमतिरो कुनु अमतिरो खबर खोनाया माने हामिया लागे कलायनि मा दंबाय बायो ओंखाय ताबुक जे सिनि तिप्रामो थानि जे सिनि एमले टेमले रक बंनि बिसिं तिनो सिनि बर गोबां मा जबा जमानि दं आनि कखय मतेबो आं हामबाय मारो जों सुदु रां पैसाया बरक जे फाइ सिंनो डाइरेक्शन द मानि जे खबर सोंमानि अबतेबो आं एकदम हामजाकसुगु आनि बखाबाय सिनि सारजनो बपारा नमो आनि मखाय मकामपारा ओंखाय बिसि कैसिन म बिरमोहन निनि मुंखे आनि मुंखे पुष्पदेव बर्मा आं खरकसा अ सिनि तिप्रामो थानि सिनि ताम होनाय बनो सिनि बिसिनि बाइसेर होनो हामबाय हामबाय